Hello लोगोफोर back to my channel नोंथांमोनखौ बयखौबो फार्मिसना चेनेलाव बरायबावबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो नायलांबावदो दे सुदो दे दावा जि गिदिर सेरफालिया जि फिसा जिद्दिसथ'हाय आधा केजि ओमफ्राय बैयो 200 सेरसे 200 ग्राम ओमफ्राय नैबे 50 खम माबा सेरसे 150 ग्राम 150 जाहैबाय खम जाबाय नालाय सेरसे 150 आयो बेस्रा थैनोसैखाय गाबाय नै जानो बेबो 50 खम 1.5 केजि 50 खम 1.5 केजि जाबाय नोङे खम नैबे जाहैबाय सेरसे 150 ग्राम 1.5 केजि ओमफ्राय नैबे माबा जाहैबाय 1.5 केजिनो 50 ग्राम खम जाबाय बे ओमफ्राय 50 ग्राम खम सेरसे 200 बे 100 ग्राम खम ने फासफ'आनो नै बियो लोगोफोर दायो जोङो सौफैबाय दायो सङै खावै जानोसै दायो फार्स्ट टाइम देखायसिगोन आङो दाउ सावबाय नै जोङो बिहावसो लामा खान्दाया गोसो जालावाय बिबोबावसो मानसिया हलाया खिन्थु आफा थाखाखौ माइ गारनाय मोनलाय लांबाय आङो नायनो ओरै नाय ओरैबो मासे नै दाउआबो बेनो फानखादों गावनो सावफैबाय नै जोङो फिसा पार्टि दङ पार्टि दानजेनबाय बाह्रा बथन खावरा रेडि जाजेनबाय नै ओमफ्राय हौरै बिहाव सासेया लाबोगासिनो जोङो लाबो आफा लाजिनाङा लाबो दे लाबो अलरेडि जोङो बिहावा जा मावखायो आफा मोखांखौ मोजां नुवाखैसैथ' मोखांखौ मोजां नुवाखैसो खोमसिसो नुबाय हैनो लाजिनाङा ओंगाला प्रम'टना बोरै नुहैनायदों नोंसोरखौ आया खानो ना सामब्रामालाय होफैदो बाजै मावथिथा जोङो दाउआबो एसे गोबां होनांगौहाय बाजै थावा जायो है एसे होबाव दे होबाव आं ओमफ्राय सिखानो बादोंना बाय हगारसाय नोंसोर हरो जोबाय लोगोफोर नै एख'लायनो हाले माबासो खादौसो नांगौमोन अमा भाजा ओंखाम बे नै ओरै अमा फैलाहांगासिनो दं लोगोफोर आरो दाउ बेदर दाउआ गोसोमसोमोन नामा मासे गोसोमहां मासे गुफुर नङा बेमार खाबो एसे दाउआ गोसोम बेदर गोसोम हाब माबा माबि बेमार दंला खारनायसै आफा नोङे बेमाराव एसे बेमार जानो हानाय नंला आरो बेबो मोनसे कर'नाफोराबो सन्देरनो हानाय नंला ने ओरैनो हट लोगोफोर ओंखाम जानाय मानाय नुखाबाय दायो बेग साइडनासो देखायना होनोसै नोंथांमोननोहाय
मानि ओंखाम मोनजादों आफा ओइ आफा मानि ओंखाम मोनजादों जोंनि उखैब्ला देहाबाय दा बिनि थाखाय जादों जों बिराद फुरथि हिसाबै जादों जों उखैब्लाथ' देहा खाबाय नालाय ओमफ्राय गाबोननो खासै नालाय ने बिटिसि इलेक्सनाथ' गोसोफ्रा माबायदि मोनदों गोसोफ्रा बिराद मोजां ओरै फाथाबारनि जों ज' जालायदों बिखाया खमखिनै ओरै मावलायदों इयो जाना हो इउपिपिएलनि नामै जाना हो ओरैहाय माखासे आइजोफोरबो जाबाय नै लोगोफोर ओमफ्राय बिदिनो खामानि बेस्थ'नि समावहाय जानाय जाबाय नालाय बांद्राय मानसि फैनो हायाखिसै जाना हो आफा जाना हो नै आंनिया बिहावाबोसो बिहाव थेफाया आफा थेफायो जोङो आफा जालु माथो बिदि आफा दाउसो जादों माथो मानसिखौ नायला अमा जाग्रा नुयो ओरै नाहर गबसोदो सावथाल बिहामजो नायनांगौआवहाय लाजिदाफा रानबाय लोगोफोर नै ओरैहाय से देखाय साबबाय बेखौनो ओंखाम बानलु संख्रै स्राय देखाय हरनाय खनसे गोजाननिफ्राय नायनानै लादो माथो सुरुखोलायबोखो जाना हो दे आं मोखांसो खेबनो लुबैयो दिनला थुबिजा खुबार माथो जुम होला आं नोजोरा लाजिदो बिहामजो सासे बिबोनां सासे बिसोरथ' रेजेक्टसो जाहैबाय दाने नै लोगोफोर मावग्रा दांग्राफोर जाबाय ओरैहाय गासैबो सोरबोरै गामब्लायाव जालायबाय होनबाय दा नै जालाबाय नै बे गासै जानायफोरा मावग्रा दांग्राफोर लोगोफोर ओरैसो दं मा नोंसोर थांदो नै बिसोरबो थांसै आयौ नायनो ओरैनो हसाय दे ओरैनो हसाय बोखा दे बोखाल' दे इयो प्लेटना नै आगन्दाय मोन्दों आगन्दायाव दोनना होदो दे आंबो जानायसै जादो लावखार ओंखाम जादों माबानि लावखार मा होनो दे सुदो दे जाखां लोंखां सुबाय नै लोगोफोर दे लांनायसै दा लांदो दे दे सोर दे जादो दे लांदो दे लोगोफोर जाखांबाय बाह्रा बथन सुखांबाय भिडिअखौबो बावनो फोजोबनोसै लोगोफोर सान्दुंबो मोदानबाय थिखोना आयु सान्दुङा नायनो हाया नै अयथासार सान्दुं गोसा बाय बाय नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं बाय